हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर लोखिफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय मादैया नै नाथुर गिदिर जार गोलाव गोलाव एवलायबाय बे नाथुर गैयिनि थाखायनो ओंखामा दा माने हाबा हाबा जादों आंहा नाथुर गोलाव गैयिनि थाखायनो बेखौ मोनबासो सान्ति जायो दसनाफोर दिनै सानसे मा मा देखायलांनो हायो देखायलांनो नाजानोसै नायलांदोल' नोंथांमोनहा आंजों लोगोसे भिडिअआव नै सनाफोर आंहा बाथोन सिफ्लेनो बेखौ रुलायबाय खांख्रिखलाजों आलुजों मादैया नै खांख्रिखला आलु बाथोन सिफ्लेना लानोसै ओमफ्राय ओंखाम जानोसै आरो थाव गोथां लागायदों दे आङो आखायाव नङाबा बिदि सिफ्लेनो हाया बानलु गोरानखौ थाव गोथां लागायनानैसो सिफ्लेबाय आङो जाबाय नै गोथाव जाथारबाय नै बेखौ टेस्ट खालामसै आं ओमफ्राय आखाइखौ सोलाखावजोबसै हारसिं लोगोफोरनै सजनाजों ना सिंगि गोरानजों संबाय आं ओरैबादि टेस्टि जाखाबायना गोथावानो जोर गैखाया साखिखांबाय आं जानोसैलाय मादैया हाखा हुखा सनाफोर मादैया ओंखाम जानो लालायबाय नै ओंख्रियाथ' संनायाव नुखाबाय सजना सलिड जाखादों सजनाजों ना गोरान ना सिंगि गोरान ओमफ्राय बानलु थाइनै लाबाय आंहाथ' थोरसियाव लाग्राखा ना बाथोन सनाफोर फासि सादोंमोन दे देखायलायासै सामफ्रामबो मा देखायबाय थानो ना मैयानो मेरला देखायबाय ना हमनाय आरो दिनै देखायजाबावो फासि सादोंमोन माखासे बाथोन देबाय ओमफ्राय माखासेखौ फोराननानै दोनबाय सनाफोर बुरजा मोनथारदोंमोन आं देखायलायासै बुरजाथारमोन सिंगि गोजा सजना मैयाहाय न'आव थांदोंमोन ना दसेनो ब्लग लालायलायासै आं ओमफ्राय न'आव थांनायाव लाबोदों आरो बे सनाफोर ना सिंगिया थ' सनाफोर नायहोलांदों जाबाय दं कबिथानो जालायबाय जाबाय दं नै सनाफोर आं नायहोलांदों आं जाबाय बोरैबा होनो जोंना बिनानाव कबिथाया बोरैबा रायलायो जा इन्टारेस्ट मोनखायो आं बे गथ'नि रायलायनायखौ आंनि बिनानाव रायलायनाया साइस जाथारो बोरैबा लेब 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 बोरैबा जाहोलांदो नायहोलांदो होनो मोजां खोनाथारो आंहाबो जाहोलांसै बिनानाव कबिथानि बायदि बिराद गोथाव मैयासो बोरमा बेदर जादों दिनै मा जाबावनो दङमोन बेदरफ्रालाय दाख्लैनि दाउ सिथारनायानो गोरान दंबावोमोन एसे फोराननानै दोनदोंना जानो टाइम मोनाखै ना सिंगि सनाफोर मादैया दिनै जेबो भिडिअ लाबोआसै खालि संनाय खावनायल' भिडिअ लाबोबाय बेखौनो नायलांदो सनाफोर
ओमफ्राय मोनसे खोथा नैबे सजनाया ना प्रेसार गोनांफोरनि थाखाय बिराद मोजां प्रेसार गोनांफ्रा जानांगौ ओमफ्राय गोथांखौबो फुङावहाय उदै खालियाव देग्लिना रसखौ बेसेबां मोनो सामससे मोनो ना आधा सामस मोनो बिदि लोंनांगौ बारा लोंनाङा सामसबा गाहामल' बारा जाथारबासो खिन्थु उदै खालियाव सामफ्रामबो लोंनाङा बेमाराथ' अहाय हामनो कन्ट्रल थायो ल'फोरनि थाखायथ' सेसखा आंहाथ' ल' नालाय बेखौ दा जाखांनानैबा मा साइस जायो होमबाबो ओंख्रि संनाया एसेबां माने माबा नङा आरो मालाय सजना बिलाइखौ रुनानै आराम गुबुन हारिफ्रा आराम बाथोन सिफ्लेनानै जाबावसो सनाफोर दिनैबो आंहा टाउनाव थांनाङा मानो होनना बुङोबा बबे न' खाथिनि सासे रं फुनग्रा मिस्ट्रिजों रायज्लायखाबाय मैयाबो रायलायदों दाख्लै रायज्लायदों माने दिनै फुनहैगोन होननानै मानसिफोरखौ मा बिसेस खालामनो नुदों मानसियानो गैया न'आव दहाय फुङाव रायज्लायहरखाबाय दा दसे थानानै थांगोन होनबाय सकसिम थांदों खोमा ओरै खोरोमथलासिम थांनानै फैरासै गैला दिनैबो केन्सेल आंहा आयु मा खानायदों आं बेफोरखौ माथो होनबावनो सनाफोर सोरखौ सोर थांसै बोराया थांसै आंहाथ' थांगलायबाय आंनिया दासान्दि उन्दुजा बै सासे मिस्ट्रि लाबोनो होन्दोंमोन बेखौसो रायज्लायहरफिननांसिगोन दिनैहाय बोथोरा बार खोलो खोलो मोजां मैयासो सान्दुंजों खस्थ' खस्थ'खायो बोराया मा होनदों मिथिगौ सनाबा बेलानो जिबायनो बेल बायना होनांगौ आं बिराद जिनिस बायनानै लानो बायो दा बे गस्लाखौ सिन्थाय आंखौसो बायनो थोनो सबायबा मैला दाखुरा बायनानै लायो जेनाबाथाय कालारानो सयसां खालि सिम्पोल कालार ओमफ्राय आंना राबजोब कालारा आं कालारफुलफोरखौल' मोजां मोनो आंलाय मानो नोंनि बेलखौ बायना होनांगौ नोंबा आंनि भिडिअ नुजाफैया आं नोंखौ भिडिअ खोन्थाबायनो आं जोब्बा भिडिअ नुजायानो मालाय हेन्डसामथार नुजानो लाजियो लोगोफोर हेन्डसामथार मालाय बेखायनो नुजानो लाजियो मालाय नुजायैखौलाय मारैहाय नुजाहोनो ना सनाफोर फै होना आखाइ हमनानै बोनोसो आरो गोसो गैयैखौथ' नों नुजाहोनो हायाना माथो होननो मालाय खायसे ससियेल मिडियायाव फैबाय नुजाया बे देनांफोर एसे बोरायबावबा दा मालाय सेंग्रायैनो दंना मालाय बेखायनो नुजाया खोमा
सिबायलाय भिडिअखौलाय मालाबा मालाबा हमना होयोबोलाय अबजेक्सन गैया खिन्थु सापर्ट ओमफ्राय माने भिडिअल' नुजाया मालाबा देखायगोन आं र' देखायथारगोन आं नुजाबावानो नोंलाय मा आं खेबखुमानानै देखायबालाय मा मोनथिनो ना सनाफोर आरो भिडिअखौ बे आंनिखौ नायखाबावा गावनि माबा मबाइलजों अन खालामनानै सिफियाव सोना लायोनो साउन्ड खम खालामनानै डिउटियावहाय ओमफ्राय आं चेनेलखौ बे रावबो लोगोफोरनो खोन्थानानै होनो रोङाब्रा खोन्थाना होनो रोङा माने खोन्थाया लाजियो बिरादनो ओंखायनो आंसो बिनि लोगोफोरनो आंनिबो लोगोना बिनि लोगोफ्रा सोरबा सोरबा सिनायो ओमफ्रायहाय डिउटि थाफैबा लोगो मोनलायोना आंखौ लाजियो सिबाय बेबोरानो मा दै बथल नांगौनो फ्रिजआव सोना दोनदोंमोन थ' सनाफोर आंहा नै सिबाय जुथा गानखाबाय नालाय गाखोजाना ओंखामा एसेल' खाथाय जाखांखाबाय